खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो गोनां लाइमोनफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला BTR ओनसोलनि बयनिख्रुइबो गिबिसिन आसाम फिजिकेल एकाडेमिखौ दाखालि बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि सिङाव आमलायगुरि गामियाव मोनसे फिजिकेल एकाडेमि गायसननायखौ नुनो मोननाय जादों। बे फिजिकेल एकाडेमिनि गेजेरजों थारैनो डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो गोनां लाइमोनफोरा गावबा गावनि एडमिसनखौ होनो हागोन। बे डिफेन्स एकाडेमिया थारैनो आथिखालाव एडमिसन लानाया सोलिगासिनो दङ। लोगोसे बे एकाडेमियाव गुबैयै बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बे एकाडेमिनि गेजेरजों फिजिकेलनिफ्राय लानानै रिटेन इन्टारभिउसिम मा गोनांथि दङ बेफोरखौ गासैखौबो फोरोंहरनाय जागोन। सासे लाइमोना डिफेन्सआव थांनो थाखाय बेसेबां रोंगौथि नांगौ आरो माबायदि साखाफारा जानांगौ बेफोर गासैखौबो बेयाव फोरोंजोबनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो बे एकाडेमियाव गुबैयै डिफेन्सआव साख्रि मावनानै जायफोरा रिटायार जाखांबाय बै रिटायार बिथांमोनहानो बेनि ट्रेनिंफोरखौ होनाय जागोन होननानैबो बुंथिदों। लोगोसे फैबाय थानाय समाव थारैनो बेयाव थानो हानायनिबो हस्टेलनि खाबुखौ थाबैनो खालामनानै होनाय जागोन होननानैबो बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावदों। BTR सरकारनि मोनसे गोनांथार फोसावनाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला फैबाय थानाय 18 मे खालि बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै BTR ओनसोलाव थानाय गासै सोलोंथाइ फसंथानारि आरो बेनि अनगायैबो सोलोंथाइ फसंथानारि नङै सोरखारि मावखुलि आरो सोरखारि नङै मावखुलि गासैखौबो फालिनो थाखाय बिथोन होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन बोसोराव बेबायदि फालिबोआखैब्लाबो नाथाय देग्लाय 2024 मायथाइनिफ्राय बर' बिजों सानखौ लोब्बा लाखिनानै BTR सरकारनिफ्राय मोनसे फोसावथि बिलाइ फोरमायथिहरनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि बिथोनखौ नोजोर बोनानै अदेबानि प्रमद बर' बिथाङा बिथोन होनाय बायदियैनो थारैनो बर' बिजों सान अदेबानि 18 मे सानखौ लोब्बा लाखिनानै BTC ओनसोलनि गासैबो सोलोंथाइ मावख'गिरिजों लोगोसे सोरखारि मावखुलि आरो सोरखारि नङै मावखुलि अदेबानि फसंथानफोराव बर' बिजों सानखौ फालिनो थाखाय बिथोन हरनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। तृणमूल कंग्रेसनि सासे दैदेनगिरि अनिर्बान सेन बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै नंखायै फोरमायथिनायखौ नोजोर बोनानै मैया बिजनी नोगोर खुंथायनि आफादगिरि अदेबानि बिजनी टाउन मिउनिसिपेलिटि बर्डनि मानगोनां चेयारमेन गुनेश्वर गयारी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजनी नोगोराव दाखालि थांनाय 2023 आरो 24 मायथाइनि SOPDनि जोहै मोनसे मिउनिसिपेल बर्डनि बानजायनायावनो लामा बानायनो रेडि जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानै मैया दाखालि तृणमूल कंग्रेसनि सासे दैदेनगिरि अनिर्बान सेन बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंथिनानै होदोंमोन दि थारैनो बे लामाखौ दायो गोबां जाख्ल'बाय अदेबानि बे लामाखौ जाख्ल'जोबनायनि जाहोनाव दासिमबो लुफुंनो हायाखिसै। नाथाय बे बाथ्राखौ फिननाय होनानै मैया आफादगिरि गुनेश्वर गयारीया फिनजाथाय बेखौनो फोरमायदों दि थारैनो बिथाङा गोरोन्थि फोसावदों। बे लामाया 2023 आरो 24 SOPDनि जोहैसो लुफुंजागासिनो दङ। बेयो टेकनिकेल माखासे उसुबिदा जानानै दङ। बेखौ बेनि रां रुफाखौ रावबो जाख्ल'आखै। बेनि अनगायैबो बे लामाखौ थारैनो बिजनी नोगोर खुंथायानो मावफुंनानै होदों होननानैबो बुंथिदों। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ बेबायदि नंखाय बाथ्रा फोसावनानै गोनो गोथो खालामनो नाङा होननानै बिथाङा बुंथिदों। लोगोसेनो थारैनो बिथाङा बेबायदि खामानि मावनायाव हेफाजाबसो होनांगौ होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों। मैया 16 मे अदेबानि दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथाय सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गाहाम हामलायथि बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बिथाङा गासै बर' रायजो राजाफोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला
दुलाराय बाथौ गौथुमखौ गुबैयै गुवाहाटीआव 1992 मायथाइनि 16 मे खालिनो गायसननाय जादोंमोन आरो बै समाव बर'फोरा थारैनो खोमसि फोथायनाय आरो बर' समाजखौ गाहामै दाफुंफिननाय, अदेबानि बर' समाजाव सोलिबाय थानाय गाज्रि फेग्रा मुवा बाहायनाय बेफोरखौ गैया खालामनांगौखौ नोजोर बोनानैनो बाथौ गौथुमखौ दानाय जादोंमोन। अदेबानि बेनि अनगायैबो बर' हारिखौ गासैबो बिथिङाव जौगासार होनांगौखौ नोजोर बोनानैनो धोरोमारि आफादब्लाबो अदेबानि धोरोमनि गेजेरजोंनो बेबायदि थांखिखौ खालामलांनो थाखायनो दानाय जादोंमोन होनना बुंथिनानै होदों मैया आफादनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा। बेजों लोगोसेनो बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै गासैबो बर' रायजो राजा अदेबानि बाथौ सिबियारि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनायखौ मिथिनो मोननाय जादों।